बेनिखायनो जा जादों थैदों बुथार जादों मोजांनि बाथ्रा आरो बेबायदिनो बुथार जाबाय था आरो बेबायदिनो बुथार जानानै बर' हारिनि नामखौ गोजौआव लानानै थां। बर' स्टुडेन्ट बांसिनानो एकदम सानांगौआ गासिबो माने गाव गावनि सायावबो दायथ' थायो जेनेबा बिदि जानाया। थांनाय माखासे सान सिगां सासे बर' सिख्लाया साथाम गुबुन हारिफोरजोंहाय जिनाहारि खालामजादोंमोन आरो बे जिनाहारि खालामजानायनि बा जिनाहारि खालामग्रा जायफ्रा दायनिगिरि बिथांमोनखौ फासिनि साजा होनांगौ होननानै दिनै जोंनि माखासे फरायसाफ्रा सोरखारनियाव दाबि खालामदों आरो बे दाबिखौ दिखांनाय समावहाय जोंनिनो सासे जोबोद अनसुलि सासे बिनानावा फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सोमोनांथाव आरो गोग्गाथावहाय दिनै बिबुंथि लाखिदों आरो बे बिबुंथिखौ जोंनि माखासे बर' आइजोफ्रा खोनासंना लानाया जोबोद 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 गोनांथि होननानै आं सानो। अब्ला फैदो जोङो बे बिनानावा दिनै समाजनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय हिन्जाव माहारिनि थाखाय दिनै मा बाथ्रा बुंदों जों बेखौ खोनासंनानै लानि। समनि गासैनिबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाग्रोबाय। आङो गासैबो स्टुडेन्टनि जानानै बुंनो सानदों मानोना बेफोरबायदि जानाय जाथाया गासिबो जोंनि बर'फोरनि सायावनो जायो। बांसिनानो बर' स्टुडेन्ट बांसिनानो एकदम सानांगौआ गासिबो माने गाव गावनि सायावबो दायथ' थायो जेनेबा बिदि जानाया। बांद्राय हगारसारनो नाङा आंनिबाथ' जोंनि बर'फ्रानो बांसिन बिदि जासोंबाय थायो जागासिनो थागासिनो एकदम जों जेनेबा न्यायखौ लुबैयो। आसाम सरकारा जोंना बेफोरखौ एसे स्ट्रंलि न्यायखौ थाबैनो होबा मोजां जायो आरो बे साथाम रेपिस्टफोरखौ जोङो एकदम मा होनो फासि होनायखौ जों लुबैयो डाइरेक्ट। बारा जेबो बुंनो सानला जायखिया जोंनि बर' लाइमोनफोरा एसे स्ट्रं जा बांद्राय हगारसारनानै मालाय जाथिफोरजों एकदम एसे अननाय देखायबानो ओरै जा थांलाबायनाय बेरायलाबायनाय बिदिथ' जायाना। गाव गावनियावबो दायथ' थायो एसे स्ट्रं जा माने एफा हगारसारनांगौ एसे अननाय मोनबानो जानाय लोंनाय बिदि बेरायनाय मानाय मोनबानो थांफानांगौ बेरायनांगौ बेथ' नङाना। गाव गावनि सायावबो एसे साननानै नाय जोंनि बर'फ्रा मालायनि सिङाव एकदम नासयजानानै थानांगौबा बेसेबां लासिंसिं। जोंनि ट्राइबेलनि गेजेराव बुंनो थाङोबा जोंनि बर'फोरखौनो बांसिन नायखायो जोंनि बर'फोरखौनो बांसिन आखाइ थुयै थुयै जोंनि बर'फोरखौनो बांसिन नासयनो नाजाखायो। दंबा जों बिदियावनो मेरला नुबोखाबाय खोनाखाबाय हिसाबै मानो बिदि मावसोमो। एसे गाव गावनावबो दायथ' थायोना जोंनि बर'फोरनि बर' आइजोफोरा एसे सांग्रां जानांगौ एथ'बां बिदि हगारसारनो नाङा। आरो आसाम सरकारखौ खावलायनो सानो जाय सार हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोंनि बे जोंनो न्यायखौ नांथारगौ। एथ'बां बर' आइजोफोरनि सायाव एथ'बां इनाय बेफोरबायदि जानायखौ होबथानो थाखाय आरो जोंनो फासि होथारनांगौ बे साथाम रेपिस्टफोरखौ फासि होथारनांगौ नङाबा बिदियावनो फासि होथारनाय बेफोरबायदि होथाराबा जेनेबा बे पुलिस कास्टडियावल' दोननानै ओरैनो हगारोबा बेथ' रावबो गिनानै थाखानाय नङा। थ' एबारनियाव देखायथारनांगोन जे फासिखौ होथारनांगोन नङाबा उनावबो बिसोर गिनायानो नङा खालामबाय थागोन। थ' बेनिखायनो जोंहा एगजामपोल हिसाबै बेखौ बे मोनथायखौ जोंनो नांथारगौ फासि होथारनांगौ बे साथाम मानसिखौ जोंना डिमान्डआ बेल'। आरो लास्टआव बुंनो सानो जोंनि बर' आइजोफोर एसे सांग्रां जा बिदि हगारसारनानै जेबो मुलाम्फा जाया बिदि देखायलायनानैबो मुलाम्फा जाया बुंनो थाङोबा बांसिन देखायलायनाय एसे बुंबाबो दाय जायो। आरो जोंनि गार्जेनफ्राबो जेनेबा एसे गाज्रि नुनानै बुंबाबो आखाइ थुनानै बिदि होनबाबो एकदम दायसो जायो। मोजांखौ लुबैनानै बुंबाबो दायसो जायो बिदिथ' जायाना दायथ'आ गार्जेनफोरनावबो थायो। अब्ला जों खोनाबाय बे बिनानावा जाय सिख्लाया जिनाहारि खालामजाबाय बुथार जाबाय बिनि गेजेरजों दिनै समाजखौ सांग्रांथि होनो हास्थायदों आरो बिबुंथि लाखिदों। लोगोसेनो सोरखारखौ माखासे नारसिननाय
बाथ्राखौ बुंदों दिनै जोंनि सिख्लाफ्रा बेबायदि जानांगोन सोरबा बै सैमाया जेरैहाय बिस्कुट होब्ला कुटु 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 होननानै बिस्कुट गारना होब्ला फैयो जोंनि बर' सिख्लाफ्रा बेबायदि एक्सुवेलि जोंनि बर' सिख्लाफ्रा बेबायदि बिस्कुट गारब्लानो कुटु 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 होनबानो फैयोना थिग बेबायदिहाय जोंनि बर' सिख्लाफ्रा आरो लोगोसे जोंथ' मिथिखागौ जा समायसा जायो जा खैफोद जायो बे समायसा आरो खैफोदफोरा गुबुन हारिफोरनि गेजेराव जायोब्लाबो बिसनिया मा गावबा गाव गामिजों गामि बा न' खाथिजों खाथि जागोन बुलायगोन मागोन बेफोरबायदि दावराव दावसिखौल' जों खोनायो दिनै जों खोनाया बिसनियाव मानिबा पलिटिकेलनि बा पलिटिक्सनि बेलायावहाय बिसोरो न' बुख्रेबबाय सोरखौबा दानख्लाबबाय बेबायदि खोनाया लागेले बिसोर जेसेबां हायो खुगाजों नांलायगोन नाथाय बिसोर आखाइ दिखांलाया नाथाय जेसेबां समायसा जायो जोंनि BTCनि आन्दाराव गासैबो बर' हारिनि गेजेरावनो बांसिन जायो थांनाय बोसोरावना बबेबा बोसोरावहाय मा जाखो लामायाव आदिबासिफ्रा थांनाय बोसोराव देग्लायनो लामायावहाय मा खालामखो गारिखौ लाखिना मोसौ खावदों मादों होननानै बिफा फिसाखौ बुथारबाय बुग्लि बुथारबाय बेयाव जोंनि सरकारा माबा मोनसे मावनो हाबायना माबा मोनसे खालामनो हाबायना थांनाय बाराव बिफां खावनायखौ गावलायदों होननानै फाव फान्दायनानै नायजोर खर' होनानै गावथारबाय माबा मोनसे खालामनो हाबायना जोंनि सरकारा हायाखै गासिबो समस्याया जोंनि बर' हारिनि गेजेरावनो जमा जानानै दङ आरो जोंनि बर' हिन्जावफ्रा सानफा एफा गुबुन हारिजों सिथार जानाया दिनैसिम जोबना थाङाखै बुंनो थाङोब्ला मैयानि दिनावबो सासे ओंखारबावबाय नाथाय बे सिख्ला नङामोन मिथिगौ सिगांनि हौवाया बर' नालाय गोथाव नङामोन बेनिखाय गुबुन हारि लाबाय बेयावनो मा जाखो सिथार जाबाय बेबायदि समयसाजों जोंनि बर'फ्रा दिनै जिउ खुंनो गोनां जागासिनो दङ बेफोरबायदि समयसाजों दिनै जोंनि बर'फ्रा हान्थिनो गोनां जादों जायनि जाहोनाव जोंनि बर'फ्रा दिनैसिम जौगानो हायाखै बेनिखाय नैबे बिनानावा जाय बिनानावा दिनै माखासे बाथ्राखौ बुंलांबाय गोबां गोथौ आरो गेदेर बाथ्राफोरखौ दिनै बुंलांदों जों गावखौ दिनै मानो हमथानो हाया नंगौ मानसिनियाव गांनाय उखैनाय लुबैनायफ्रा आबुं जानानै थायो नाथाय बे आबुं जानायखौ सुफुंनो थाखाय गुबुन हारिनि सेंग्रासो मोनबायना गुबुन हारिनि सेंग्रासो मोनबाय गुबुन सेंग्रा गैयामोन बर' सेंग्राफोरखौब्ला सानसे साननै मोजां मोननानै नागारगोन नाथाय गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ जुगे गावनि सोलेरखौ गथायागौमानि नागारा आरो जेब्लासिम बै गुबुन सेंग्राया नागारा अब्लासिम जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ नागारा जायनि जाहोनाव जोबनायावहाय बै गुबुन हारिनि सेंग्राया गारनो नागिरनायाव हिन्जावसाया गाराब्ला माब्लाबा सिथार जागोन आरो माब्लाबा समावहाय बै गुबुन हारिनि सेंग्राखौ जोंनि हारिनि सिख्लाफ्रा गारनो नागिरब्ला भाइराल खालामजायो बेसेबां लासिंसिं आरो दुखुनांथावना बाथ्रा अब्लाबो जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा एसेबो आसिगुर बिजौनिबो मा बुजिनो हाया मा बुंबावगोनसो आंनिया बिदि नङा आंनिया मोजांसो आंनिया अनसोथारो आंनिया जोथोन लासोथारो गोबां बाथ्रा नों फंसे बुंब्ला बिसोरो 20ता बुंगोन 20ता खोथा बुंगोन बिसोरो बुंनोनो हाया बादाखौनो होनो हाया ओरैबायदि जोंनि बर' सिख्लाफ्रा अब्ला मा होननानै बुंबावनो मा होननानै जोंनि बर' सिख्लाफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया
जेबो लाब गैया मानोना जोंसो गाज्रि जायो बादा होग्राफ्रासो गाज्रि जायो माब्लाबाबो बिसोरो खोथा खोनासंग्रा नंखाया बेनिखाय जा जादों थैदों बुथार जादों मोजांनि बाथ्रा आरो बेबायदिनो बुथार जाबाय था आरो बेबायदिनो बुथार जानानै बर' हारिनि नामखौ गोजौआव लानानै थां अब्लाना नोंनि न'खर परियालफ्रा जोबोद गोजोननाय मोनगोन सरकारनिफ्राय नोंथांमोनहा बुथार जानायनि मुङावहाय मा सनानि मेडेलखौ गाननो मोनगोन हामबायसै जै बर' हारिनि